दाखालि आदा मैदोमजों लोगो हमहैनायाबो गाव लेंहरबाय थांदों आरोना ओमफ्राय थांनानै आङो जेबोथ' भुलखौनो मावासै आङो लायासै आरोना बिराद खस्थ'जों आङो संसार सोलिनानै थायो हिसाबै आंहा फिसा हौवा सानै दंखायो हिसाबै आङो मैया बेलासियावहाय मुलि लाबोनानै जाबाय आरोना आङो लानाय जायासै। हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ भिडिअआ सोरनि सायाव जागोन। दिनैनि आपडेटआ मोननै जागोन आरोना माने कल रेकर्ड जागोन आरो मोनसेया जाहैबाय माने रिप्लाइ होदों आरोना आब' कनजिथाया नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। आरो सोर आंनि भिडिअखौ अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनो दाबाव आरोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। बिदिब्ला नैबे आपडेट भिडिअखौ नायग्रोना लादो। गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आंनि बुंनायफोरा माबाफोर गोरोन्थि जायोबा गिबियावनो बयनावबो निमाहा बिबाय। गोबां रायजो राजाफोरानो आंनि भिडिअ लाबोनायनि सायावहाय दुखु मोननाय फोरमायदों, गाज्रि कमेन्ट खालामदों। आङो जेबो सानाखै, जेराव आंनि भिडिअआ नोंथांमोननि नोजोराव नायथाव जायाखै बेनिखायनो नोंथांमोनहा आंखौ बेफोरबायदि कमेन्ट खालामदों। बेफोरखौ आङो बुजिजोबनानै बिजिरजोबनानै आङो नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाइ होनाय जानाय नङा। आङो दिनै बुजिनानै मिथिनानै आङो नोंथांमोननि बुंहरनाय रायहरनायफोरखौ आं गासैखौबो गोसोआव लानानै थागोन आरोना। ओमफ्राय आङो दाख्लैबो मोनसे भिडिअ हगारदोंमोन। गोबां मानसियानो बुंहरदों उन्दै गेदेर नायो बेफोरबायदि भिडिअखौ होजाया होननानै। गासैबो प्रब्लेमखौनो नोंथांमोननो शेयार खालामो हिसाबै आङो एफा गिदिर प्रब्लेम जाबाय हिसाबै आङो जोबोद दुखु मोनदों। आं गाबनो मानो ओंखारदों, नाथाय आंनाव सोरबा गाज्रि साननाय बैफोरबायदि गैया हिसाबै आङो नंगौखौ नंगौ, आं सैथोखौ सैथो आङो नोंथांमोननोबो आं बयनोबो खोन्थानोसै। आंजों लोगोसे बयबो आंखौ मोनथिथोंसै आं माबायदि दुखुआव दं बेफोरखौ आङो मोनथिथों होननानै आङो बेफोरखौ साननानै आङो नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन आरोना। अननानै जाय भुल मोनदों गोरोन्थि मोनदों आंखौ निमाहा हो। आरो बेफोरबायदि भिडिअखौ सोरबा बिराद मानसिया लाबोयो हिसाबै आङो नुयो हिसाबै आं हगारदों। बे भिडिअखौ लानानैनो आरो गोबां मानसिफोरा आंखौहाय बिराद गाज्रि बुंदों, ओरै सोरजोंबा माबा माबि होननानै। नाथाय बैफोरबायदि मानसि बुंनायफोरा आंखौ नारसिननाया आंखौ माब्लाबाबो लोरबां खालामनो हानाय नङा आरोना। हाजारखि नोंसोरो ससियेल मिडियायाव ड्रामा बानाय आंखौ बयनिबो नोजोरावहाय फान होमबाबो आंखौहाय खैफोदाव खोलैनो हानाय नङा। मानो होनोबा आं बिदियानो नङा, आंनाव बेफोरबायदियानो गैया। आंहा फिसायनि अनगा बेफोरबायदियानो गैया, मिथिबायना? नोंसोरो बेफोरबायदि बुंलाबाय थानानै खुनु लाब गैया आरोना। आङो बेखौबो क्लियार खालामनानै होखानोसै। सोरबा गोबां मानसियानो आदामोन आब'मोन बुंहरदों लादो होननानै। आङो लायासै आरोना। आङो माने बिराद खस्थ'जों आङो संसार सोलिनानै थायो हिसाबै आंहा फिसा हौवा सानै दंखायो हिसाबै आङो मैया बेलासियावहाय मुलि लाबोनानै जाबाय आरोना। आङो लानाय जायासै। अननानै खोन्थानाय मानायखौ गाज्रि साननाङा। आङो गोबां मानसियानो सोंहरनाय हिसाबै बे रिप्लाइखौ होनाय जाबाय, अननानै गाज्रि दा मोनसै। मेगनानो रोफो नुजोबदों आरोना। नोंथांमोनहा नायनानै सिनायखादों जानांगौ। बिराद खर' गिदिङो आरोना, जिरायनानै सिखारनो हाया, सिखारनानै जिरायनो हाया, बेफोरबायदियाव दङ आङो। भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै। कनजिता, औ नोंसोरो मानसिफोरा ससियेल मिडियायाव माने गावजों गाव माने हेल' औ कनजिता, औ नोंसोरो मानसिफोरा ससियेल मिडियायाव माने गावजों गाव माने ओरैनो जास्ट फर माने कन्ट्रभार्सि जाफ्लानानै माने पाब्लिकनि सिगाङाव माने मोनसे नाटक ड्रामा खालामबाय दं ना? कन्ट्रभार्सि जाफ्लादों, नाटक खालामदों होननानै नों बोरै बुंनो हाखो जेनेबा? दैदेनमोनजों सिगांनिफ्रायनो सिनायखायो नामा नोंसोरो? आङो दैदेनजों सिनायामोन। आङो जेब्लानाखि आं ससियेल मिडियायाव ओंखारदों बै समाव भाइरेल जादों, बेनि उननिफ्रायसो आं दैदेनजों सिनायदों आरोना। माबोरै सिनायनाय? दैदेना नोंखौ कन्टेक्ट लानाय ना नों दैदेनखौ कन्टेक्ट दैदेना लानाय? आंखौहाय मेसेन्जाराव बोरै बिदि जाखो होननानै आंखौ मेसेन्जारावहाय बिसोर आंनाव मेसेज हरनानै नाम्बार बिहरदों आरो आं नाम्बार हरबाय। हरनानै
रायलायलायबाय माबालायबाय जों खाथि खाथि जाखायो नालाय कुसुगावनिसो होननानै बुंनानै लाबाय ओमफ्राय होननानैहाय बिदिनो गान एलबाम बानायलायनाय जाबाय आरो एलबामाबो आंनो बानायखादों आंनो फैसा गारनानै आंनो बानायदों आरो बानायनानै होग्राल'सो जादों आरो फैसा बायदिसिनाखौथ' आंनो होजोबदों आंनि चेनेलावनो आं बानायदों फार्स्ट एलबामखौ। लाइफआव गोरोन्थिया सोरना जाया बयनाबो जाफ्लांनो हागौ ना होमबा दिनै गोरोन्थिया बयनाबो जाफ्लांनो हागौ बेखायनो बयहाबो माने थांनानै थानायनि बा माबा मोनसे खामानि मावनानै जानायनि बयहाबो राइट्स दं दा बेनि बेलायाव दिनैयो बयबो सुबिदाबो होयो दिनै जोंनि बर' समाजाव बयखौबो माने सुबिदा दं जे गोरोन्थि जाब्लाबो माने बे मोजांनि बाथ्रा मोजाङै जाथोंसै बिदि सुबिदा होयो नाथाय दिनैयो आरोबाव रिपिटलि माने बेफोरबायदि लाइनखौ लाफिननायाव थारमाने दिनै जोंनि बर' समाजनि गोबां माने मानसिफोरा दिनै माने दुखु मोनो आरो दिनैयो सानो गोबाङानो ससियेल कन्टेन्टआव गोसो बायदि माने न'खरनि काहानिखौ दिनैयो माने फेसबुकआव आपल'ड होयो दिनै न'खरनि काहानिखौ दिनै गोसो बायदि माने बाथ्रा बुंनानै दिनै शेयार खालामो दिनै जोंनि बर' समाजाव गोबां माने मेलेमजिबि माने गोरों गोरों मानसि दंथ' दिनै नोंसोरनि बेफोरबायदि माखासे माबाखौ नायनानै बिराद दुखु मोनो मिथिगौ ना दिनै नोंसोरनि बेफोरबायदि कन्ट्रभार्सि खालामनाय दिनै नोंसोरनि न'खरनि दुखुखौ दिनै ससियेल मिडियाआव फोरमायनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे इयुन जेनेरेसनफ्राबो माने दिनै एसेबाबो दिनै फल' खालामनांगोन नंगौना नङा गतिके दिनै जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेसनखौ फोसाबनांगौनि दायथ'आ दिनै नोंसोरनिबो आखायाव दङ गासैनिबो आखायाव दङ बेखायनो बेफोरबायदि माखासे गोथौ गोसोनि बाथ्राखौ साननानै नोंसोरो आगान होयोबा मोजां जागोन दिनै मोजां आगानाव जुदि आगान होयोबा आंबो सापर्ट होगोन बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरा दिनै सापर्ट होगोन नंगौना नङा बेखायनो नोंबो नोंनि लाइफआव दिनैयो गोरोन्थि जालांबाय निमाहा बिबाय थांबाय आरोबाव माने सोरबा माने जाय मानसिजों नोङो दिनै माबा खालामदों बा दिनै गोदान मानसिजों नों दिनै रिलेसनशिप बा माबा मोनसे ससियेल मिडियाखौ लानानै दिनै खामानि मावनो ओंखारदों बे मानसिया मोजां ना गाज्रि एक्सुवेलि माबोरैहाय नोंथ' एसे साननै सानथाम थाबाथ' एसेबाबो हमदांनो हायोना गतिके नों जाय दिनाव नों बे मानसिनि आखल आखुखौ नों हमदांदों बै दिननिफ्राय नों बेनिफ्राय गोजान जाना थाना बै दिनाखि आं दावराव जादों बेनिफ्रायनो आं बेजों रिल्स लाबोखायाखै लाबोनायालाय आङो थाला आं हारसिंनो बानायसै होननानै बानायदों ओमफ्राय नै दाखालि आरो बे आदा मैदोमजों लोगो हमहैनायाबो गाव लेंहरबाय लोगो हमलायसै दावराव जाबाय थुराब आं क'क्राझाराव खामानिनि थाखाय फैखादों फैदो होननानै बुजायनानै गालांसै आङो नोंखौ होननानै लेंहरबाय ओमफ्राय आं थांदों आरोना ओमफ्राय थांनानै आङो बेजों रिल्स मोननैसो लादों रिल्स लानायाथ' खुनु जेबो गोरोन्थि नङाना रिल्सखौथ' बयबो लायोना दे बेल'सो जेबोथ' भुलखौनो मावासै ओमफ्राय दैदेनासो ससियेल मिडियाआव ओंखारनानै माबा एक्टर एक्ट्रेस जाबायनो माबायनो होननानै आरो बखिलाबाय थाबावदों आरोना बियो आंखौ दा नोंसोरखौ लानानै माने ट्रेन्डिं खालामबाय दङ बायदिसिना माने ट्रेन्डिं लिरनानै ट्रेन्डिं खालामबाय थायो ओमफ्राय दा नोंसोरखौ लानानै ट्रेन्डिं खालामनायाव नोंसोरो इयाव माने आंनि बायदि माने दा समाव माने रागा जोंनानै दुखु मोननानै जेबो मुलाम्फा गैला खारन गोरोन्थिया नोंसिनिफ्रायनो जालांखाबाय दिनैयो नोंनि साइडनिफ्राय गोरोन्थिया जुदि खम दंब्लाबो सोरनिबा साइडनिफ्राय दिनै गोरोन्थिया एसे बारा दं ना होमबा दा गतिके गोरोन्थिया नोंसोरनि गेजेराव जानाय नालाय दिनै गासैबो नोंसोरखौ दा ट्रेन्डिं खालामनो हमबाय दा बेफोरबायदिनो दा मोनसे खोथा सोंगोन आं नोंनाव दिनैयो नोङो फेसबुकआव रिल्स खालामो फैसा आर्निं खालामो मोजांनि बाथ्रा खिन्थु नोङो एफाग्राबो माने फैसानि गलाम दाजा मिथिगौ ना बांद्राय जुदि फैसानि गलाम जानो थाङोब्ला नोंनि महर मुस्रिजों लोगोसे नोंनि न'खरनि फेमिलिनि आरो नोंसोरजों लोगोसे थारमाने हारिनि गोथार महर मुस्रियाबो थारमाने एसे माने गोसोम दागो नांनो नागिरो बेखौबो नोंसोर एसे माने खेल लाबानो जाबाय मिथिबाय माने आं रिल्स बानायनाङा बारा ना मारै रिल्स बानायना नङा थारमाने रिल्स बानाय भिडिअ बानाय फैसा आरजि मोजां जा गेदेर गोलाव जा धोनि जा मोजांनि बाथ्रा खिन्थु मोनफ्रोमबो खामानियाव मोनसे लिमिटेड बाउन्डारि थायोथ' बैफोर माने लिमिटेड बाउन्डारिफोरखौ माने नोंसोरो क्रस खालामालासिनो नोंसोरो नोंसोरनि खामानिखौ नोंसोर मावबाय थालांनो माने नाजालांबाय था बेखिनिखौ थारमाने आं नोंनि सासे ब्रादार हिसाबै नोंखौ माने एडभाइस हरनाय जाबाय आरो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय गोबाङानो नुखाबायबो जानो हागौमोन आरोना नुवाखैबाथ' आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नुलांखाबाय बिदिब्ला सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालामलांदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय